Ê, motor, phai. Nè. Hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel. So लोगोफोर, after long time guys, लोगोफोर माने YouTube भिडिअ लाबोयाव बिराद गोबावसैमोन आं लोगोफोर। दिनै माने लाना फैबाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव। माने नै जोंहानि दुब्लिया नै बेसर फोजोबदो सब गासिबो नै। सोरगिदिं बेसर फोजोबदो नै दुब्लि बारियाव लोगोफोर नै। खावसेखि मटरबो फोदो लोगोफोर। दायो आं माने नोंथांमोननो जोंहानि गय बागानखौ माने दिन्थिहैनि लोगोफोर माने बेसेबां देरखो, फिथाइ थाइबायना थायाखै आरो कमेन्टआव सोंहरबाय थादो लोगोफोर माने नोंसानि गय बागाना बेसेबां डिस्टेन्सआव गायदो माने बिखौ माने कमेन्टआव सोंहरबाय थादो। आं माने बिखौ खोथालांबाय थानि लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। दायो आंनि दुब्लियावनो दंखायो लोगोफोर। दा जोंहा गय बागानाव आं दायो थांगासिनो लोगोफोर, गिदिर बागानाव। ओमफ्राय आरो मोनसे न' खाथिनि फिसा बागान मोनसे दंबावो, बेखौबो खोन्थिगोन लोगोफोर। दा गिदिर बागानाव आं थांगासिनो लोगोफोर नै। स' बेसर फोजोबदो नै जोंहा लोगोफोर नै दासो बेखिनि माने देरदो नै। बेलेगफोरनिया माने फुनोनो जालायलांबाय आरो नै बिबार बारनानै। जोंहानिया नै दासो इखिनि माने गदैथार जालांबाय। दायो आं थांगासिनो लोगोफोर, नायलांबाथाय भिडिअखौ जोबजासिम। जोंहानिया नै लोगोफोर बेसरा दासो बेखिनि देरदो नै। बेलेगफोरनिया बारजोबलांबाय नै, जोंहानिया माने एसे गदै जादोंना लोगोफोर। नै दासो बेखिनि देरदो आरो नै। गासै बेसर फोजोबदो लोगोफोर जोंहा नै। दासो बेखिनि माने देरदो नै। नै दासो बेखिनि रज'दो आरो लोगोफोर नै, देरथ'वाखैयानो नै। गासैखि सब बेसर गोजा लोगोफोर, बेसर फोजोबदो जोंहा नै लोगोफोर। सब जोंहानि गय बागान गोजा नै लोगोफोर नाय। ख्रि नुदोंना लोगोफोर नै। सब अबेबा समान, बयबोथ' समान देरजोबनो हाया नालाय। अबेबा गिदिर जागोन, अबेबा फिसा जागोन, बेफोरबायदिनो माने उनावसो माने ग्रोब समान जाहैजोबगोन आरो लोगोफोर नै। यालागि गोजानथार, बिराद गोजान। स' लोगोफोर नै बागाननि जोंहानि गयनि बागान थाइजोब्बायानो, थाइबायानो माने फैगोननिफ्राय माने गासिबो बेखिनिया थाइजोबखागोनानो नै। एबारो नै अबेबा दांसे थाइदो आरो नै। बेफोरो अबेबा दांसे थाइदो। नैथ' बिराद बुरजा थाइदो नै। नै बेफोरबायदि गिदिरथार आरो गया। बे बोसोरसे सिगां माने गायग्रोनाय जादोंमोन। अयथासार नेक्स्ट इयारनिफ्राय माने थाइजोबगोनानो बेयो। माने गासैबोथ' समान थाया नालाय, अबेबा लेट जालांगोन, अबेबा थाइग्रोगोन, बेफोरबायदि थाइलांबाय थागोन आरो। दा समाव माने हाग्राया हारसिंनो थैलांजोबखायो, थेवब्लाबो आं दाखालि दानस्रांजोबना होदोंमोन लोगोफोर नै। आं खिथिनो दै गासैबो। थ' लोगोफोर नै बेनो जोंहानि गय बागान लोगोफोर। माने एबारनिफ्राय नै फिथाइ थाइजोब्बाय। माने नै माने बोसोरसे सिगां गायग्रोनाय जादोंमोन, बे खावसेखि माने बियो माने थाइग्रोबाय एबारो। ओमफ्राय बै खावसेया माने बोसोरसे उनाव गायनाय जादों आरो लोगोफोर। नै एसे माने थाइथ'वाखै, नेक्स्ट इयारनिफ्राय माने थाइसिगोन बियो। माने आं माने देखायलांबाय थानि लोगोफोर नै। बागाना माने आं खिथिलांबाय थानि दे लोगोफोर, माने नै गया थाइबायानो नै इयो नै। एबारनिफ्राय नै गाहायावनो आरो नै। माने आं मोनोनो सौवो माने नै। साधारनल' माने मानसि मोनसौनायनि साधारनल' गोजौआव आरो माने। एबार फार्स्ट थायनाय गय नै साधारनल' गोजौ जागोन एसे। थाइजोब्बायानो माने नै। माने कमेन्टआव सोंहरबाय थादो आरो आंनाव लोगोफोर,
माने नोंसानि गय बागाननि माने डिस्टेन्सआ बेसेबां माने गोजानाव गायदो ओरै आरो माने ना लोगोफोर जोंहा माने गयनि डिस्टेन्सखौ माने 6 फुटावल' 6 फुटसिम गोजान गायदो आरो लोगोफोर 6 फुट गोजानसिम माने बिफांनि बिलाइदो बिलाइ नांजाब होनो मोननाङा लोगोफोर अब्लानिया माने गया माने थाब थायनो नागिरा आरो फटनो देरखां हाया लोगोफोर माने एसे गोजान गायनांगौ अब्लासो माने गया थाब थायो आरो बिफाङाबो एसे जब्द जायो आरो लोगोफोर माने इसेबां खाथियाव गायबाथाय माने फिथाइया थायनो नागिरा माने ओरैनो दांनै दांथाम बेफोरबायदि थायो ओंखायनो एसे गोजानाव गायनांगौ लोगोफोर अब्लानिया फिथाइया माने भरा थायखायो आरो लोगोफोर नै एबार माने फार्स्ट थायनाय बिफां इनो माने नै बेफोरबायदि थायदो लोगोफोर आं खोथिनो र' नोंसोरनो माने फार्स्ट थायदो एबार गया नै खनसेनो माने दांब्रै गाहाम थायखादो एबार फार्स्ट बोसोर थायदोंमोन माने इयो नै दांब्रै गाहाम थायखादो आरो नै इखौबो खोथैनि आङो नै फार्स्ट थायनाय इयो आरो खोथैबावनि आङो नै बेफोरबायदि थायदो आरो माने नै एबार फार्स्ट थायदो माने जेमाननो एसे गोजानाव गायो 6 फुटसिम गोजानाव गायो अब्लानिया बिफाङा मोजां जायो सेहेराया जब्द जायो आरो गाहायावनो थायो नै बेफोरो माने नेक्स्ट इयाराव सब थायजोबसिगोन बिबार लानानै ओरैनो बारगारजोबदो एबारो अबावबा थायाखै फैगोननिफ्राय माने सब फिथाइया थाजोबसिगोन आरो बेफोराव गासैयावबो नै गोदोर बागानखौसो गोदोर खावसेनिखौ खिथिबाय थादों आङो उन दसे थानानै नै बागाननिफ्राय ओरै थांगोन आङो खिथिलांबाय थानि जेमाननो माने गोजानाव गायो अब्लानो माने मोजांसिन आरो माने बिलाइदो बिलाइ नांनो मोननाङा माने एसे गोजान जानांगौ डिस्टेन्सआ अब्लानिया मोजांसिन जायो लोगोफोर नै दाबायदियाव माने हाग्राया हारसिंनो थैखाजोबलाङो लोगोफोर नै सब बागाना नै लोगोफोर खिथिलां हाग्राया माने दाबायदियाव हारसिंनो माने रानलांखायो लोगोफोर माने अखायानो गैया एबार लोगोफोर माने अखायानो हायाखै मा अयथासार माने खरां जादो खरांनि थाखायनो माने फांथामसो थैबाय आरो गया गोरान जानानै माने अखायानो हायाखै एबार माने आसरितसो माने अखा मोननांगौ दा टाइमाव माने गयनो माने अखायानो एबार माने हायाखै माने दाबायदि अखा मोनबाथ' आरो ओरैबायदि मोजां जाबोजोबगोन सेहेराया माने गयनि दा अखायानो मोनासै एबार हायाखै मानोबा थाबनो खरां जाजोबदोंमोन ना बिफांफोरा माने सेहेरायानो मोजां जाखांबोनायाखै इखि फिसानि माने इखि एसे उनाव गायनाय जादों नालाय एसे फिसा इयो थेवब्लाबो अबेबा इखिनियाबो बारबाय खोथैलांबाय थानि आं लोगोफोर गासिबो नै लोगोफोर गय बागान गोजा इसे लोगोफोरनि माने नै फांसेयाबो नै इनो फैगोनाव बेबो फिथाइ थायसिगोन बेबो बारबायानो बारगारबाय एबार नै लोगोफोर गासै 2500सो दाल दङ इयाव आं माने खोथैलांबाय थानि लोगोफोर न' खाथिनि बागानखौबो खोथैगोन आङो दा नैयो दुब्लिनि गोदोर बागानसिनि गोदोर मोनसे आरो न' खाथिना एसे फिसासिन आरो लोगोफोर थेवब्लाबो न' खाथिनिया माने एडभान्स थायग्रोगोन मानो होनबा गय बागानाव माने मानसि थांलाय फैलाय जाबाय थानो मोननांगौ अब्लानिया माने गया थाब थायो माने गयनो माने मानसिनि हावा मोनबाय थानांगौ अब्लानिया गया थाबनो थायो लोगोफोर माने जाय बागानाव माने मानसिया माने गय बागानाव मानसिया माने थांथाराबा बे माने गयानो थायनो नागिरा माने आरो ओरैनो दांसे दांनै माने थायगोन आरो माने मानसि थांलाय फैलाय जाबाय थानो मोननांगौ अब्लानिया गया
थाबनो थायो आरो सेहेराफोराबो मदा मदा मोजां जाबोजोबो लोगोफोर ओंखायनो गय बागानाव माने मानसिया थांलाय फैलाय जाबाय थानो मोननांगौ अब्लाना गया थाबनो थायो आरो लोगोफोर रोमै रोमै नुहुरदोंना गय बागान गोजा इखि सब लोगोफोर सब जोंहानि गोजा सबैनो दाखालि बावैसो माने दानस्रांजोबना होदोंमोन माने नै दसेनो माने रज'फिनजोबलायबाय नै हाग्राया माने दसेनो रज'थारो आरो हाग्राफोरा सब बागान गोजा इखि लोगोफोर गयनि आं नेक्स्ट मोनसे बागानखौबो खोथायगोन बेयो न' खाथियावनो इयो एसे फोथारावसो आरो बागाना इयो गोदोर बागाना सबफोरो गोदोर बागानखौ रोमै रोमै नुहुरदोंना लोगोफोरनि अयथासार माने आरो नै हाग्राफोरा नै हारसिंनो माने रानजोबलायलांदों माने अखा नांथारगौ दा गयाव लोगोफोर माने ओरैबायदि माने गोरान जाजोबना दं खरां जाजोबथारदो जायगाफोरानो दा अखा मोनना होबाथाय मार बरिया जाखांबोजोबखागोन आरो लोगोफोर सब गय बागान गोजा इखि सब गय बागान गोजा आरो नै बेफोरखि गासै नै लारि लारि गयानो गोजा लोगोफोरनि दिंखिया गोजा नै गय बारियाव बेफोरबायदि दा टाइमाव रज'नांगौ अब्लानिया गयनि सेहेराया मोजां जायो आरो लोगोफोरनि गय दुनाखङा माने नै गुदै नै एबारबो दाबायदि नै फैगोननिफ्राय माने थाइजोबसिगोन इयो बिदि बोखारना होनांगौ माने बोख्लाय होनांगौ गय दुनाखङा माने रानजोबना दोङो बेखौ माने बोखार होनांगौ लोगोफोरनि लारि लारि माने नै गया लोगोफोर बियो माने न' खाथिनि बागान बियो न' खाथिनि मोनसे बागाना मोननै दोङो जानिया लोगोफोर मोनसे गिदिरथार बागान मोनसे दोङो ओमफ्राय नै इयो एसे फिसा आरो लोगोफोरनि इबो थायाखै अबेबा फांफा फांनै दिनै एबार थायदो आरो माने नै लोगोफोरनि सब जोंहानि बागान गोजा लोगोफोरनि नै लोगोफोर बियो माने न' खाथिनि बागान लोगोफोरनि ओरैबायदि माने गाहायावनो माने थाइजोबसिगोन इयो फैगोनाव खिथिनि र' लोगोफोरनि नै खाथियावनो माने नै थाइजोबसिगोन आरो लोगोफोरनि सब बागान गोजा जोंहानि लोगोफोर बियो न' खाथिनि मोनसे बागान इयो फिसा मोनसे बागाना इयो फैगोनाव इबो थाइजोबसिगोन लोगोफोरनि नै सब बियो लोगोफोर फैगोनाव थाइजोबसिगोन माने नै 6 फुटसिम माने डिसटेन्सआव गायनांगौ जायो नै गोजान अब्लासो माने गया मदा जाबाय नै गान्थिखौ नाय सब फैगोनाव थाइजोबसिगोन सब बागान गोजा जोंहानि पुतलु नै लोगोफोर आंनि पुतलुआ नै आदारबाबो देरनो रोङालै नोंलाय पुतलु दानिसो होखांबाय जाखांलायबाय नै पुतलु ओइ पुतलु
नेनोनो रोंथाराखै नै लोगोफोर मासे दंमोन नै मटु मटु खाथियाव फैदों नै मटु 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 दानि हेबदोंमोन इयो माने ओमफ्राय दिरुंखौ फदनो हास'ना होनाय खायसे माबा थैथारबायमोन इ मासे नै फटु दा खानोनो हायाखै इखो दानि हेबदोंमोन ओमफ्राय दिरुंखौ फद हास'ना होनाय खायसे नङाबा थैबायमोन इ नै गोरनाया बोरै सिन जाजोबदो ओइ मटु मटु फै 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 फै